दिनैनिया जाहैबाय जायनो बे बथलखौ 10 मिनिटनि गेजेराव फुल खालायग्रोनो हागोन बेनो विनार जागोन। ओमफ्राय मोनसे ग्रुपआव सानै प्लाज' पार्टी आरो फ्रक पार्टी जाय जेनगोन बेयो गैया, जायहा देरहागोन बेयो एक चावमिन प्लेटसे मोनलांगोन। रुला जाहैबाय बे बथल गंनैयाव आखाइजों बिसोर बै रं थेमानिफ्राय दैखौ आखाइजों आजावनानै बे बथलाव बुंहोनांगौ। जायना बांसिन जागोन बेनो फार्स्ट प्राइज मोनगोन आरो जायना खम जागोन बेयो जेननाय। दाना सुरु दे 10 मिनिटनि थाखाय 10 मिनिट टाइम होबाय। बेयाव स्टार्ट आराम्भ हा 1 2 3 स्टार्ट। बथला गोलैनानै माबायोबा आंनि माबा नङा, दस नङा, गोलैयोबा दे माबादे फटाफट सोदो माबा थाब जायना बांसिन जायो, जायना थाब बुंजायो बेनो मोनसिगोन। माबार दे थाब जेनाखै दे ना सोर देराखै अबे ग्रुपआ लंपेन्ट पार्टी नोंसिना बेसे बुरजा बेखौलाय सोलो माने बुंहां जाबायमोन। प्लाज' पार्टिया देरहाबाय होनबा चावमिनखौ मोननांसिगोन। प्लाज' नोंस्राथ' जेननाय पार्टिया मोननाय नंला, देरहानाय पार्टिया मोननांसिगोन। जोब्बाय दिनै बिसोरना प्लाज' पार्टिया देरहाबाय नै। आं दा एक चावमिन प्लेटसे हरसै बिसोरनो, लांदो। दाना जों नेक्स्ट एपिसोडाव आरो दस्रा रोखोमनि भिडिअ बानायबावगोन।